खुलुमबाय गिबियावनो आं गासै नागिरनाय नोंथांमोनखौ आंनि INN बर' निउस चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनैबो आं नोंथांमोननिसिम माखासे रादाब लानानै फैदों। जोंहा सिगाङावनो दङ आसामाव थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिया दिनै मोनब्रै बियाबफोर क'क्राझार, धुबुरी, बरपेटा आरो गुवाहाटीआव खुंफुंजागासिनो दङ। बे खोन्दोआ मख'जाथाव जेराव लकसभानि गोनांथार मासिफोरनि थाखाय सा 47 बिजाथिफोरा बादायलायदों। बिसायख'थिया फुंनि 7 रिंगायाव जागायनानै बेलासिनि 5 रिंगासिम सोलिबाय थागोन। गुवाहाटीनिफ्राय कंग्रेसनि लकसभानि बिजाथि मीरा बरठाकुर ग'स्वामीआ दिनै फुङाव बेलटलानि नारबाम LP फरायसालियाव गावनि भटखौ होजेनो। आसामनि गाहाय बिसायख'थि मावख'गिरि अनुराग गयलआ बेखौ फोरमायदों दि गासैबो गोनांथार लाहार-फाहार खालामनाय जागासिनो दङ होननानै बेयाव गोजान आरो दैमा सेरनि थावनिफोराव मोजाङै खुंफुंनो थाखाय सिमा रैखाथि हानजा आरो आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिखौ बिथाङा थिसननाय जादों होननानै फोरमायथिदों। बेनि उनाव नैथियाव दङ आसाम राइफल्स आरो सम्फाइ पुलिसनि मोनसे जथाय हानजाया समबार 6 मे खालारखालि सम्फाइनि मेलबुक र'ड जंक्शनाव 2.163 किल'ग्राम मेथाम्फेटामिन जब्द खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों। जब्द खालामनाय फेग्रा मुवानि बेसेना 6.489 कौटि रांमोन। बिथांमोनहा जखावथार गामिनि रहमिंथांगा मुंनि सासे सुबुं आरो रेबथुमनाय नं MZ081627 गोनां सासे टाटा सुमु सुबुंखौबो हमदोंमोन। हमजानाय सुबुं आरो गारिखौ आरोबाव आयेनारि बिजिरनायनि थाखाय पुलिस बिफाननि जखावथारनो गथायना होनाय जादोंमोन। थामथियाव दङ क'क्राझार लक सभा बियाबाव BPFनि जानानै नुजाथिनाय बिजाथि खाम्फा बरगयारिया 7 मे खालि चिरांनि बासुबारि गुदि फरायसालि भट मिरुआव गावनि भटखौ हैबाय। बे समावनो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ गावनि नखरजों लोगोसे गावसोरनि आजै-आजौनि गामिनि बाथाबारि एमइ फरायसालि भट मिरुआव भट होनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होननानै खौरांगिरिफोरनिफ्राय मिन्थिनाय जादों। ब्रैथियाव दङ सोनाब बेंगलनि जंगीपुरनि मोनसे भट मिरुआव तृणमूल कंग्रेसनि सासे बुथ आफादगिरिया BJPनि बिजाथि धनन्जय घोषजों नांलायदोंमोन होननानै। बाथियाव दङ आसामनि धुबुरी घाटआव सुबुंफोरा नावनि हेफाजाबजों फैनानै गावसोरनि भटखौ होदों होननानै बेखौ खौरांगिरिफोरनिफ्राय मिन्थिनाय जादों। दथियाव दङ लकसभा बिसायख'थिनि थामथि खोन्दोआव मोन 10 रायजो आरो मोनसे जथाय हायुं आवथानि 93 मासिफोराव भट होनाय जागासिनो दङ। फुंनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलि 6 रिंगासिम भट होनाय जागोन। बेयावबो मोनाबिलिनि 9 रिंगासिम बयनिख्रुइ बांसिन 16% भट होनाया बेंगलावमोन। महाराष्ट्रआव बयनिख्रुइ बाङाइसिन 6.64% भट होनाय जादोंमोन। गान्धीनगर लकसभा मासिनि थामथि खोन्दोनि बिसायख'थियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाहआ गावसोरनि भटखौ हैदोंमोन। गाहाय मन्थ्रिया सुबुंफोरखौ बे गोलोम बोथोराव सावस्रिनि जोथोन लानो थाखाय खावलायदों आरो बेजों लोगोसेनो गोबां दै लोंनोबो खावलायदोंमोन। बिथाङा गाहाय मन्थ्रिया भट होग्राफोरजों लोगो हमदों आरो बिथाङा सासे गथ'खौ बामदोंमोनबो। स्निथियाव दङ चाइनानि हादोरगिरि शी जिनपिंआ साननैनि थाखाय फ्रान्स दावबायहैदोंमोन। बे समावनो तिब्बतारिफोरा समबाराव पेरिसाव बिथांनि बेरेखायै हेंथा दिन्थिफुङो। दिन्थिफुंगिरिफोरा तिब्बतनि उदांस्रि दाबिनानै हादोरगिरि शी जिनपिंनि कनभयखौ उदां तिब्बत पिपुलआ दिन्थिदोंमोन। बेजों लोगोसे उइघुर मुस्लिम हारियाबो जिनपिंनि सुबुं मोनथाय सिफायनायनि दाय होनानै फ्रान्स दावबायनायखौ हेंथा होदोंमोन। दाइनथियाव दङ मालदीव आरो भारतनि गेजेराव सोलिबाय थानाय दावराव-दावसिया बैयाव दावबायथायाव गोहोम खोख्लैदोंमोन। जानुवारि आरो एप्रिलनि गेजेराव मालदीवआ फैनाय भारतारि दावबायारिफोरनि अनजिमाया 40% बाङाइ जालांदोंमोन। मालदीवनि दावबायारि मन्थ्रि बिफानआ बुंदोंमोन दि दावबायारिनिफ्राय एप्रिलसिम भारतनिफ्राय सा 43,990 दावबायारिफोर फैदों। 2023 मायथाइनि बे समाव बे अनजिमाया 73,785 मोन। समबारखालि मालदीवनि दावबायारि मन्थ्रि इब्राहिम फेजलआ भारतारिफोरखौ गावसोरनि हादोराव फैनो खावलायदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि जोंनि रांखान्थिया दावबायनायनि सायावसो सोनारो होननानै। दङ जोंहा भारतारि फोलेरनि अख्रां दावबायारि सुनिता उइलियाम्स आरो बुश विलमरखौ हादोरगेजेरारि अख्रांमा स्टेशनसिम लांनो थाखाय बयंनि सेटेलाइटर मिशनखौ दोनथ'नाय जादों। बेयो दिनै फुंनि 8 रिंगायाव फ्ल'रिडानि केप केनवेरेल्स स्पेस फर्स स्टेशननिफ्राय ULAनि एटलास V रकेटआव हगारनायनि थि खालामनाय जादोंमोन। बे मिशनखौ रकेटनि अक्सिजेन रिलिफ वाल्वआव मोनसे जेंनानि थाखाय दोनथ'नाय जादों। मिशनखौ दोनथ'नायनि उनाव अख्रां दावबायारि हान्जानि सोद्रोमाफोरा क्वार्टाराव फैफिनबाय। दायो बियो लन्चआ माब्ला जागोन बेनि सोमोन्दै जेबो फोरमायथि होनाय जायाखै। मोनसे रादाबाव दङ एआरडीआ झारखन्डनि मन्थ्रि PS आरो बिथांनि मावथिखौ खायो। मैया
फ्लेटनिफ्राय 32 कौटि नोगोर रां बोखांनानै बिथांमोना मोनदोंमोन। खौरांगिरिनिफ्राय बेखौ मोनथिनाय जादों। 10 दङ। गिबियावनो आं गासै दावहानि उनाव आंनि आसाम आरो क'क्राझारनिफ्राय दावहा दोनथ'नायनि थांखिखौ गनायना लादोंमोन। हामासआ समबाराव गिबियावनो आं गासै नागिरनायनि फोसावदोंमोन दि हामासनि दैदेनगिरि इस्माइल हनियहा दिनैबो आंनि गाहाय मन्थ्रि महम्मद बिन अब्दुल गिबियावनो आं गासै नागिरनायनि इन्टेलिजेन्स एजेन्सि गाहाय आब्बास दिनैबो आं जानबुंजों रायज्लायदोंमोन। बिथाङा सानैखौबो गिबियावनो आं गासै नागिरनायजों दावहा दोनथ'नायनि थाखाय बिसोरनि सर्तफोरखौ मानिना लादोंमोन। इजराइलनिफ्राय दासिमहालागै बिनि जेबो दैथायहरफिना। आं नैथि रादाबाव दङ जोंहा व्लादिमिर पुतिनआ दिनै बाथि खेबनि थाखाय रासियानि हादोरगिरि महरै समायखिरा लादों। बिथांनि समायखिरा लानाय गिबियावनो आंखारि सम बादियै बेलासिनि 2:30 रिंगासोआव मस्क'नि ग्रेन्ड क्रेमलिन पेलेसआव जागायगोन। बे फोरबोआ फ्राय 1 घन्टासिम सोलिबाय थागोन। रासियायाव 17 मार्चआव जानाय सायख'थियाव पुतिनआ 88% भट मोननो हादोंमोन। बिथांनि बेरेखा गिबियावनो निक'लाइ हारिनुन'भआ 4% भट मोननो हादोंमोन। बे समाव दिनैबो आंनि रादाबा बेखिनिसिम लानायसैमोन। खुलुमबाय। गिबियावनो आं गासै नागिरनायफोरखौ आंनि